लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना नैबे गुसुं भिडिअखौ नायनानै लाग्रो ओमफ्राय बिनिफ्राय सावरायगोन आरो मोजां गाज्रि आरो दिनैनि भिडिअआ एसेब्लाबो गरम जागोन आरो दा भिडिअखौ जोबजासे नायलां मैयानि जाबायदि हरनि समाव फैनानै आंखौ बेफोरबायदि टर्चार खालामनाय लाइनाव फैदोंमोन एक्चुअली थांखिया बेलेग लाइनानोमोन जेरावनोखि माखासे माने गाज्रि रावजों एसे माने नांलाय खमलाय जालांनाय जादों फरायसा आफादनि मावथिफ्रा आंखौ सोंनो हानाय मोन्थाय दङ खिन्थु इउपिपिएल पार्टिनि बै सानैसो सोद्रोमाफ्रा आंखौ सोंनो हानाय मोन्थाय गैया दिनै आंनि स्पटआवनो सासे मानसिया बुंदों जे एबसुफोरालाय माने बिनि बाथ्राखौ खोनासंबाय थाखो माथो जेबो रिप्लाय होआ माथो सिरि जाना दं आंनि सिगाङावनो बे मानसिया बे गबथना आनसलिकनि एबसुखौ बेफोरबायदि सोंखारिदों आंनि सिगाङावनो आं बुंदों बेखौ नों एबसुखौ बुंग्रा नों सोर होनना बुंदां आं बेनिफ्राय एबसुनाव सोंदों बे मानसिया एबसुनि ना होननानै अब्ला बिसोर बुङो बे जोंनि एबसुनि नङा होननानै अब्ला बियो एबसुनि नङाब्ला नोंसोरजों मानो फैफादों बेनि ग्राउन्ड लेभेलनि डिटेल्सखौ आं दायो लाखांनायनि उनाव बाथ्राखौ आं क्लियार मोनबाय बे तारमाने इउपिपिएल पार्टिनि तारमाने सासे वर्कार जाहैबाय दा फाइनालि रायजो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय नङा होमब्ला दा बैफोर जाहैबाय गोरों समाजनि दैदेननाय नङा होमब्ला गोरों समाजनि दैदेननायाव जोनोम मोननाय इउपिपिएल आरो एबसुनि माखासे गुन्दागिरिफोर दा बै गुन्दागिरिफ्रा इउटुबार अशक राजा बिथांनि न'आव मानो थाङामोन नङा होमब्ला बेखौ एसेब्लाबो मिथिगौ बेबो मोनानि समाव सोरबा जुदि एबसुनि मानसिया एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिया जुदि मोजां गाज्रि सावरायनो थांदोंब्ला बे मोनानि समाव बिथांमोना मानो थांखो आरो बै सावरायनो थांनाय समाव इउपिपिएलनि माखासे गुन्दागिरिफोरखौ बै एबसुआ मानो लांफाखो नङा होमब्ला दिनै अशक राजा बिथां इउटुबारखौ बिथांमोना एटाक खालामनायनि लाइनाव फैदोंमोन रायजोफोर नङा होमब्ला दिनै बिथांमोना मा जागौमोन बै समाव जुदि मैयानि समाव जुदि एटाक खालामोब्ला दिनै बिथांमोना खोनासंनानै लानाया मोजां दिनैनि दिनाव एबसु आरो इउपिपिएलनि दादागिरिया बेयाव सलिला दिनैनि दिनाव सोरबा एबसुनि दैदेनगिरि एबा सोरबा एबसुनि सापर्टार एबा इउपिपिएल बिथांमोननि सापर्टारफ्रा सोरनिबा मोदोमाव जुदि आखाइ होयोब्ला बै गोरोन्थिखौ एबा बै गोरोन्थिनि गिलिर बिबानखौ सोर रुजुननांगोन सोरबा एबसुनि दैदेनगिरि सोरबा इउपिपिएल दैदेनगिरि बिथांमोना बै नोंथांनि दायखौ खर'आव रुजुनगोन नामा दायनां फोथैनां जाय मानसिया गोरोन्थि मावदों बे मानसियानो रुजुननांगोन खुनु प्रमद बुन्दु बिथाङा इउपिपिएलनि दैदेनगिरि जाथों सोरबा दिपेन बर' बिथाङा एबसुनि दैदेनगिरि जाथों बै एबसुनि गुन्दागिरिफोरनि खामानि मावनायखौ बिथांमोना खर'आव रुजुननो हागोन दा बेखायनो दिनैनि दिनाव सिन्था खालामनांगोन दा इलेक्सन खाथि फैलायगौ रायजोफोर दा बिथांमोना सोरखौबा होसोनसै सोरखौबा दम होदलाबायनोसैलाय आरो गावसोरजों जइन जायाबा दिगदार दं होननानै सिगिलाबायनोसैलाय नङा होमब्ला रायजोफ्रा बैफोर दमफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां आरो रायजोफोर आरो सोरबाफोर दम होयोबा डाइरेक्ट खिथानानै ला माने समाधान जायो आरो दा दम होजायोब्ला माने सिरि थानाया मोजां नङा आरो दा दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफाद दा बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय एबा मावथिफ्रा जेखि गोरोन्थि खामानि मावा मानो माने बिथांमोनखौ फोसावनो मोना आरो एबसुखौ रायनो मोना जाहैदों रायजोफ्रा मिथिबाय आरो खुनु इउटुबार बिथांमोनानो रायनो मोना माने गाज्रि खामानि मावबाबो बिथांमोनखौ बाख्नायनांगौसो जाहैदों नङा होमब्ला दा दिनै बिथांमोनहा मा खालामदों दिनै इउपिपिएल सरकारजों लोगो जानानै बिथांमोना जोंनि बर' हारिखौ बबे लामाजों लांगासिनो दं बिथांमोना बेखौ नोजोर गैया नामा दिनै सासे इउटुबार बिथाङा जुदि एबसुखौ सोंखारियोब्ला एबसुआ दुखु मोनो रायजोफोर नङा होमब्ला खिन्थु बै समाव जेब्ला जोंनि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ गोबां माने गाज्रि गुबुन जाथिफ्रा सोंखारिदोंमोन होमबा बै समाव एबसुआ बबे जायगायाव थैनानै थाया दिनै सासे जोंनि बर' फिसाया एबसुखौ सोंखारियोब्ला गाज्रि मोनो दम होयो एटाक खालामनो नागिरो दा बैफोरनो जाहैबाय एबसुनि आखु रायजोफोर दा दिनैनि दिनाव बिथांमोना दुगा जानानै लाब गैया नैबे नोंथांमोननि इउपिपिएल सरकारा बायनाय लोगो लोगो फैगोन समाव एबसुआ सोरजों सापर्ट खालामगोन
दा बेखौ बिथांमोना सिन्था खालामनानै लानाया मोजां आरो दा दिनै इउपिपिएल सरखार बायनायनि लोगो लोगो बिथांमोना इउपिपिएलनि जानानै बिथांमोना आन्दलन दाबिफिनसैलाय नामा प्रमद बर'नि जानानै बिथांमोना आन्दलन दाबिफिनसैलाय नामा सोरबा हाग्रामा महिलारिनि फुथुला सावलाबायनोसैलाय दाखालि बै बासबारियाव माने फुथुला सावनायफोरबायदि लाजिनो रोङा नोंथांमोना दा गाज्रि मोननानै लाब गैया दिनै इउपिपिएलआ सरखार सालायबाय 5 बोसोर दिनै जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय इउपिपिएल सरखारा मा मावखो दिनै नोंथांमोना कि बेखौ नायनो मेगन गैया दिनै नोंथांमोना थाइसे थाइनै थाखाखौ लानानै दिनै बै बिथांमोनखौ सापर्ट होबाय थाबा बे जाहैबाय जोंनि बर' जाथिनि मोजां खामानि नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोजां खामानि नामा रायजो राजाफोर दिनैनि दिनाव जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा सिन्था खालामनांगौ गोनां दं होननानै आं सानो आरो दा खालामनांगोन जिहेतु जोंनि बर' हारिनि मोन्थायखौ लाखिनांगोन बिटिसिखौ बासायनांगोन नङा होमब्ला दा दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफ्रा सापर्ट होनानै सरखाराव लाबोबाय एबसुनि मददाव बिथांमोना सरखार दानो हाबाय नाथाय 5 बोसोराव नुबाय माने जेनाखि जोंनि मोन्थाय बे मोन्थायफ्रा दिनै फारि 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 गोमालांजोबनो हमबाय आरो गोमालांबाय बे जाहैदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरखारनि मावनाय खामानि रायजो राजाफोर दा बैफोरखौ नोजोर होनानै जोंनि बर' फिसाफ्रा सोरनिबा दम सोरनिबा गोदै राव गोजावनानै लाब गैया दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि बर' हारिनि सिनस्रि होननानै बिथांमोननि खोथाखौ मानिबाय थानांगौ बिथांमोनजों उन खारफाबाय थानांगौ बे नङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिनि मा मावबाय थादों जों बेखौसो नोजोर होनांगोन रायजोफोर जुदि बर' जाथिनि मोजां खामानि मावदोंबा सापर्ट खालाम रायजो राजाफ्रा बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय जोंनि माहारियारि आफाद